akogungkha buma bodol sosma kosom thubui Interlocuter abo जों बुबाग्रा जे बिनि कक ताताल जे आलादा रायजो सारानिया जों जखन आलादा रायजो खायखलांमानाय आप्रं गांखाय जों थैफ्रोमबो मोनै थैमानाय जेखुनु आঞ্চলিক दल माने काउई फाइटं बा तरी फाइटं लगै फाइटं अ आঞ্চলিক दल न सुनो सबाय हायसे तामनि बा नों देबनागरि बुरि रक्सिनि कालचार बुरि रक्सिनि हा नारंनाय देश नारंनाय दफा नारंनाय Tripura motha baisine Tripura motha komor sine MDC MLA rok kotor rang bai gari paikha nok tangkha mani khulumka khapni takhukti bukhuk song joto Tripura news 8 channel nai tongnai rangsini takhukti bukhuk sono oba haikeno chung tabuk o jorani nangku khumani kokno tiyei phai sok paikha 11 mandai assembly constituency ni Tripura mothani ngai batainai tini keplai ngai bo amchai krungri bo tini sabung butang tangi tong oba haikeno chung bini quarter tak phai sok paika borom gonang jok Swapna Debbarma bini khakte saimanai tamni hinaba chung joto saimano thangnai salo gobangma oba hai controversy ungmani kok khurjana thangka hangklai kubuni channel ni aba hairok ba khuk sitra perjakmani tai birodi neta eba opposition rok bai tini gobangma borok ni sakao kok siljajakmani tini tamni baga kok siljajana nang borok tini ni kok khe obose puleno khulumka telam sogo tin Tripura news channel khulumka norong bo Tripura news channel no tai nai tongnai jotto takhoktai bukhuk sangno bo khaka hamya pharo puilano sinamu sumani tabuk lukurok jotono nasingjak lai thangnai salo norongni opposition TTADC opposition tongoi tongnai rok koksil chamani kogungkha buma bodol sosma kosom thubui misil meeting ongkho gangkaini borok sosma kosom thubui hin ongkhoro mani abonoti gobang mano reaction torikha phiaba abonoti sukrubui gahamkhai norok sajagno abonoti tebo bahaike sukrubui sanai norok phirok mungrunai amahai sanai borok rokno औ अमहाय सानाय रक्त अब के बुया अब निजिनि बरक न बुमा बदल फेबा TWF हिलिया बुमा बदल हिने हिंगा सानग्लास कसम थबो सानग्लास तमबा ब सानग्लास तो सान न प्रोटेक्शन खाइना बागिसे मकलनि प्रोटेक्शन खाइना बागिसे सानग्लास संग्रियो तमका ब सुदु बुमा बदलया बुफा बदल बरिनाय सराय बदल बरिनाय सिकला बदल बरिनाय सानग्लास तो जतनो रहो फियाबा अरो मेंशन kai saka bo buma bodol hinai obore bisigo puma bodol bohinjako puma bodol bohino ar jara bumano abo bengo khalainai rok mane abo nijini no niji siniya ang oro ko kasar ruksai sawono khoroksa borok bufano siniya omo botongo tangi bufano siniya ngmale bo obo bufa gangai ri hamya ritena mona kan phaimani jorawo bini bondu bandop ka high five bondu bandop tongo a jorawo bufa bai bufa busano thange kok sapro bosa bohin sama mai sarben hin sama hai inga o bororok bo omo haino tam hingangkai bumano puma hinai hingangkai abo boro thange sawi khaba je borok bumani oxingni achainai mane kebo osikar khaimangla kebo burini oxing na achaya hinai jotono burini oxing na achayo abni bagono buma hini hinjago जों रमदि ताबो जों दुखु मांखांखाय बा कोनो एकटा तामनानि लेंगरुं नांखा बा बिपट कलाइखा आ समय हंका ओ मा आदेर खायसे जों साजांगो ओ मायो ओ मा रखिनाय बुमानो जों मुइतो मानो आजर रगबा आबनि बागै बुमानो अ माहायके अपमान खायमेन बेलायखे चाजाग्या ताय चाया नुकजागो ओंखाय बुमानो अमहायके बुमा बदल सानग्लास थु बहने फेबा आंगर खुचिं खामु जदि TWF नि हिंगा खुचिं खामु बोलते ओ बुमानो जे अमहायके चश्मा कसम थुबो बंगनि कोनो तम जानि साका ओंखाय अरबो TWF हिंगा तांगे आं खुचिं खामु हिमाले बबाय जों सालायमा खामु हिलायमा खामु बासन नगो सालायमा खामु ताम हिमाले बबो ताय कायसा दलनि ताय कायसा पार्टीनि ब
खरकसा लिडार्स ओंखाय बा ताइकाइसा पार्टीनि माने लिडार्स रंनो बा ताइकाइसा पार्टीनि अर्गानाइजनि संगठन बेदेक रंनो साइमानो हिनमानो अब तो राजनैतिकनि नियम ना अब नों कुलमानाय हिनमानाय साइमानाय फियाबा नों अमो हाइके बुमा बदलनो नों अमो हाइके मेंशन kai samani কিন্তু अब हंकाय बेलाइके चाया बुमानो अमो हाइके सामानि बेलाइके चाया अथच बुमानि बसांग तै बमा हाइके बुमानो जे अपमान निमानि अब बेलाइके चाया कलायो आर TWF नो जदि साइटं कांकाय TWF रक चश्मा कसम थुबो हिनै नाय तैसा साकांकांग अब तैसा साफिनाय नों TWF नो चश्मा कसम थुबो हिनै नाय साबो आं अबनो सानाय नों जे TWF नो साना नायखेना आरो बुमा फान पेरिमां खाना TWF नो साना थांगोन नों जेसा पार्टी फान खलायदि फियाबा नों चिनि बरक नों निजिनि याकुंनो रुवा बायता चलदि नों चिनि अर्गानाइज जों तामका खलायतं जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड छानो बा जों ताम दिमान खायतं ओ दिमानो तै सादि बा जों ताम सामुं खायतं चिनि सामुं जायानो नों खरचाय सादि फियाबा नों अससमा कसम थुबो रखिनि जे सामानि अमो हाइका अपमान रिमानि निजिनि तिप्रासानि बुरि बदलनो नों अमो हाइके सामानि अब बेलाइके जाया फियाबा निनो अ जायानो बुइजतनो नुगुइ दंगो निनो अ कक सामानो बुइजतनो नासिगुइ दंगो नोंसे नों निजिनो बे निजिसे याकुंगुर वा चल हुंगांकाय बुइचल नालाय ताम तंसिबा नों निजिसे जाया साइटंगे बुइचाया साना ताम तंसिबा जेमन जों ओ इदानिंगनो जों नुखा जेमन चिनि बुरि बदलनो चुवाक नंगै बुमा बदल चुवाक नों तामनानै अब काइसा इन्डिपेन्डेन्ट काइसा चेनेल ओ चेनेलनि माध्यमेबो जों खानाका आ बरक जे बरक चश्मा कसम थुबो हिनाय बिनि कक रंनो खोनावैनो जोंनो चिनि अब जे बुमा बदलनो याकारलिया ताइकुबनि चेनेल लगबो अमा हाइके साका बुमा बदलनो चुवाक नंगैनाय और वो मदति खलायनाय आगरतलावो मिसिल खलायो तेबो साका तेबो याकारलिया बुमा बदलनो और वो चाइनीज आंटी रक हिनका तेबो हिनका और वो माने बलंगनि मानि बेसे सुसावो बनेरा बने सुंदर हिनिसावो जंगली हाइकेसा सासियो जंगली हिनिबो और साजाका तेबो साका जंगली रखिनि साका लेंटा अम हाइकेबो साका बेबाग न साका हाइजे अब बेलाइका खानांनानि क बेलाइका अब तामनानि अब खाना मासि नांगैसे अब ताम जिनसि सानानि अब बासाबे प्रकाश खाइमिया जेबाबे अम हाइके चिनि बुरै बदलनो ताइ चिनि चेराइबो सारकनो अम हाइके साका जे समय ओ आगरतलावो 14 तारिखो TISF रक जे आन्दोलन खालायना थांतानि और वो चिनि राज्यपालनो मेमोरेन्डाम लिना थांतानि आ दिनै गतनानो रक्सावै जेबाबे साका अब बुखुबै सानानि मतया बेलाइके निन्दनीय बेलाइके धिक्कार आं जानगो इन्डिपेन्डेन्टनि चेनेल न तामगांका अमा हाइके बुरै सारकनो याकारलिया दा बुरै रकनो याकारलिया आं सानानि मुसुंगो जे जे सामानि बनेरा बने सुंदर हिनै नाय ओंखाय अब बुजिना तंमानि सिसुरा मायार कुले सुंदर जों जारा बुमा TWF गैनाय जों बुमा बदलक जों आरो चिनि बुरि बदलक थांका TWF रक तामने हिमालय और TISF रक और वो निनि स्टूडेंट रक और वो ड्रेस कानलायनाय बरक कक बरक रोमानि स्क्रिप्ट बायनांगौ हिनै आन्दोलन खायना थांतानि बा डिमान्ड खायनानि थांतानि आ जागावो देरा करक यातै खाय बुमा गैनाय आगग्रालायखा TWF रक अमा हाइकेना आगोगो जेमन बुरै काइसा जे इन्डिपेन्डेन्ट चेनेलनि जे बुरै सामानि जे और वो तामनानि बनेरा बने सुंदर हिनि सामानि अबनखा पक थांका सिसुरा माया कुले सुंदर हिमानि आबनि बागैनो जों ओ चिनि चेराइ रकनो जों रोखथारै अमा हाइके जों प्रटेक्शन रिमा हाइके जों आगोगै थांका बंनि आन्दोलन जाहाथे बियां तै दुखुमानिया तै खलायो जों आ जरावो बुमा बदल करि हिंकांकाय चिनि चेराइ रक तेबो और तामनानि और सातक पितक खलायो तेबो बुजाक तकजाक खलायो तेबो बिरमान मानबाय खामुन आबनि बागै राज्यनि जत्त ताकुकताय बुकुंनो सानानो मुसुंगो अम हाइके बुरै बदलनो अम हाइके बुमानो अम हाइके जे कक हामिया चाया सामानि बेलाइकै अब चाया
जों जतन एलार्ट मा तंनाय जतन सतर्क मा तंनाय अमा हाय बरक न जाहाते सानानै अमा हायके उसकुप जों रियाखे मा तंनाय अमा हाय सानाय न जों मा सेलेंनाय अमा हाय सानाय न जों दिकान मा जानकनाय किन्तु आं सानानै मोजों जारा अमा हाय कक सानाय रक न नों राजनैतिक खायमानो नों जेकुनु राजनैतिक खायदि फियाबा निजिनि याकुनो निजि रुवा बायता चलदि नों राजनैतिक नों मेचुर बरक नों राजनैतिक खाय नों सिउ नों जे आरो नों आरो पट माना बागै नों आरो जे चेयार माना बागै थांगा नों पट माने पट खलाय दंनि नों चेयार माने चेयार खलाय दं हायपानि निजिनि याकुनो नों निजि रुवा बायता चलदि ताम हंकायनि तिप्रासा निन तिप्रासा बुरै रक न बरम रिनानि नोंसि मा रोंनाय नोंसि मा सानाय बरम रिनानि किन्तु नों राजनैतिक नों 100 बार नों और निंदा जानगै 100 बार नों और प्रतिबाद जानगै 100 बार नों और नों कक्ति सावै नों सायमानो फियाबा अमाहायके बुमा बदलंग न अपमान ताखायदि नों अपमान खायमाने बागै न नायदि और तामखाय साय तमफायका और इन्डिपेन्डेन्ट जे चेनेल अमाहायके जे सामानि नों बो नुक तंखना स्राय अब नों सामानि बागै नों उसको ब्रिमानि बागै न बरबो अब सानाने आरम्भ खलायका अमाहायके जदि बुमा बदलनो तेबो साकांकांकाय बुरि रक्न तेबो साकांकांकाय अमाहायके तेबो सानानि उसकुप मानजाक बायनाय तामनि हिमाले जों जे बुरि रक्न नुगैनाय जे बुरि रक्न तुयनाय जों बुरि रक्सिनि बरम बुरि रक्सिनि कालचार बुरि रक्सिनि हा नारंनाय देश नारंनाय दफा नारंनाय चिनि जात दफा न चिनि मुंग्रिनाय हिनिनाय जों सालायो बुरि रक्न चिनि ट्रेडिशनल ड्रेस कानखांकाय बुरि रक्न चिनि कालचार फनुंनाय बुरि रक्न चिनि बसं बारेनाय हिंसावंकाय बुरि रक्न जे बुरि रक्न कालचार बुरि रक्न चिनि मुंग्रिनाय इंगै तंखांकांकाय तांगे बुरि रक्न अपमान खायनायबा नों तेबसे बुरि रक्न कुसुकुति सादि बिनि कानमुं चुमुं हयते आरम्भ खायै बिनि कक निनि मानि कक सानानि आरम्भ खालाय नों आबसेति साना नांनाय जे आदिनो जे स्टुडेन्ट रक जे बुमानि कक बाय कक सानानि बुमानि जे कक बरक बाय रोमानि स्क्रिप्ट बाय परिनानि हिनि हिमानि जागाव अमहायके थांमानि जागाव जतन खानांनानि दरकार फियाबा आं सानानि मुसुङो दिनै अब जे बरकनि बुमुंतां खुनानि मुसुं लिया जे चस्मा कसम थुबु हिनाय निनि अम सेल तामनानि निनि अब कक लाइफ जा कक ब्लाइ खाय अब तामिनानि अब ब्लाइ गुस खाय जे कक सामने लाइफ जाक अमति लाइफ जाक खाय कक तासादि नों लाइफ जाक निनि कथा बार्ता तो लाइफ जाक नगो हायपानो लाइफ जाक फानो चिनि बुरि रक न तुइ ताइ लाइफ दि ओ बुरि रक नैन नगबो बुरि तंगो बिहिक तंगो बुसा तंगो बुमा तंगो जों बुरि रक न बरम मारिनाय बुरि सुदु नगनि बिहिक बुसा ताखु बखक हिमानि कगिया अर हंगांकै जों चिनि तिप्रासा बुरि रक न बरम रिनानि नांनाय तिप्रासा बुरि रक न नों तेबसे उत्साह रिनानि दरकार चिन हानि बागै दफानि बागै ककथानि बागै कालचारनि बागै नरक बुरि रक न तिसानाय रक हनैनाय तेबसे खा बाचारिनानि दरकार नांजागौ ताबुक कके गोबांमा इलिगेसन गासै दङ नरकनि अपोजिशन दङ बर' तिप्रामो थानि तिनि दफा हनै सिरिगै फाइमानि इयागल गोबांमा सीट बायजाखा बा गोबांमा सीट माने इयागल कप्लाइं माने इयागल MDC MLA रक कतर रां बाय गारि पाइखा नक्स तांखा माने अब हाइके कक कासाइ दङ गोबांमा ताबुक लुकु रकनि बिसिङाव तै स्पेशली बिरोधि रक नरकनि कक तिसाइ दङ ताम कक फिरकना बनते अब जे सानाय रक अब सिउ जा साका से जा साका साइमेलिया जे MLA तंनाय रक MDC तंनाय EMCM तंनाय गारि पायो हिनि माने गारि पाइमा तो ताम खाबो गारि पाइखा गारि पाइमा तो नों गारि कायाखाय नों बिरि दा थानायबा एलाकाव नों सारा त्रिपुरा गुरिनानि नों लिडारशिप खालायनानि निनि मिटिं मिছিল खालायनानि अर्गानाइज खालायनानि गांखाय नों गारि गुरा बानि मा थानाय नों गारि लेबसो बारा नाहार तंनाय गारि बारा नाहामा निसलाय आनि सेलारि बे आं नाहारि जदि चलि कांखाय आनि सेलारि ओ 30,000 फान तानजाक तंथं 20,000 फान तानजाक तंथं सेलारि बे आं जदि नाहार कांखाय लास्ट तो अ गारि सुजागै थांगो गारिनि रां सुजागै थांगो किन्तु लास्ट तो आनि गारि थांनाय आर जदि नों अर बारा गारि बारा नाहारि चलि कांखाय नों मा 30,000 नि नांनाय 30,000 नि थां तंनाय किन्तु निनि गारि याबो बुनि गारिसे गाबा अब वान सुगुइनो सेलारिनि बिसिंतिके गारि नाहारो किन्तु जारा सानाय बरक तामाय चलिबा बरबो तो गारि बायनो चलिबले अब बेलायखे मनि कथ खायसि बर कक या कक
কক ইয়া কক sebang mase abo জনগণ বিভ্রান্ত খাইনানি জনগণ ফুনুংনানি ইকো বরে বড় গরে গাড়ি কাতাল পাইখা জনগণ গাঙ্গা মাচায়া মানংয়া তুই মানংয়া লামা কাহাম করি অম মাচায়া মানংয়া অম হাইকে যে সামানি আবো জনগণ বিভ্রান্ত খাইনানি বাগৈ জনগণ জলি রিনানি বাগৈ জনগণ আবো সাওই তেবো উত্তেজিত খাইনানি বাগৈ অম হাইকে সাও জনগণ বো মা বুঝিনাই তামহানি মালে गाड़ी सारा बाहे के चली नहीं बा गाड़ी बारा नाहारी चली तो गाड़ी बारा नाहारी कहीं पूछो गया जोदी गाड़ी कटाल नाहारी नहीं जोदी सैलारी अब बो निजिनी बेतन बाइसे तांजाक तंगले अब बरो करप्शन रां खाबा निजिनी बेतन नाई दी जारा गाड़ी नाहानाय रक जत्तनो जानजानी सैलारी बाइस तांजागैसे गाड़ी पाई दंगो तामगाय चलिनो नांगौ गाड़ी बाय मा थानाय बिरि थांमाया हिमै थांमाया नीन हाचाल थानानै गाय निजिनि एलाकाव गुरिना फानसे गाड़ी नांसिनाय आबो गाड़ी पाइबानि आबो किछुया बिभ्रांत खायना बागैसे आबो जारा बिरोधी तंनाय रक चिनि पार्टीनो दुर्बल खालायनानै चिनि पार्टीनो अरै परै फ्रांनानै चिनि बिसिंगो जों कक बांग्रिनानै सोबांनानै आबोनि बागैसे बर' अ गाड़ीनो माहायके साव बेलाय खेलायसि मेसेजा आ सानाय रक बर' अथस बर' गाड़ी बेन चलि दङ ताबुक अबनो कक्षे लाई थांनाय सालाव तिनि त्रिपुरा मथानि चेयारमेन महाराज प्रद्युत ग्रेटर त्रिपुरा लेनो तिनि त्रिपुरा मथा आसाय माने अबनि यागलो इलेक्शन पाइमानि यागलो तिनि 13 MLA बो त्रिपुरा मथानि आसायखा त्रिपुरा एसेम्बली व अबनि यागलो इंटरलुक्यूटर फाइनानि बागै गोबांमा दिन साख्लाय माने परे गोबांमा yang kok firi jaka phia aboni bisingo tabu birodi robo kok tisai tongo greater triplanen kumawo interlocutor plak phaikya phia interlocutor bo tini tam ne bagai siring abono ti tam phiro to nai as a TWF ni president interlocutor abo जों इलेक्शन पाइमानि यागुलो जों 13 जना MLA अंखा किन्तु 13 जना MLA इंगैनाय चिनि कुन डिमान्ड करै इंटरलोक्यूटर बसान्या कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन बसान्या फियाबा अब जे त्रिपुराव अमित शाह जी फैया अमित शाह जी से नांजाग बुबाग्रा नांजाग्या बरक से सावो मालायनानै हिनैनाय मालाय लेख्या आदिनो जों 13 जन MLA बो दङ yang गीतांजलि गेस्ट हाउस मालाय मानि परे अबनो सावो नरनो तामगाय रायबाय माने जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय नरक त्रिपुरा मथा कक सानानि बागै कायसा रायबाय नांनाय बबो आयंग नरक yang tam kok sanai ayang सेन्ट्रेल गभर्नमेन्ट ताम थाङै सानाय अमाहायकै कसारो मिडल रायबाय हाय चंगिरिनाय जे रायबाय हाय चंगिरिनाय अबंग इंटरलोक्यूटर चंगिरिनाय अब 3 दिन माथायनो रिनाय हेगे साका 3 दिन माथायनो रिनाय इंटरलोक्यूटर चंगिरिनाय गेबा इंटरलोक्यूटर चंखांखा बे चिन्त डिमान्ड तंनाय जोंथ' अब बरक बाय एलेन सिंगैनाय जोंनो ग्रेटार त्रिपुरा लेन मारिनाय अमाहायके जों एलेन सिंगेबले इंटरलोक्यूटर नि माध्यमे जों ताम सानिमान ताम नाहारमान ग्रेटार त्रिपुरा लेन बिसिंगो जे डेभलप खायजांनाय दङ आब्रावनोलाय सानिमान हिनैनो वानसुगैनो द ठीक आसे हिनैनाय बरकसे नांजाक दंमाबा हिनैनाय 3 दिन माथाय जों नासिंगा कारण 3 दिन माथायबो बरक खालायलिया ओंखाय तैसा साका कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन अबो साका अबो इंलिया कारण आं अब नोंनि मीडियानि माध्यमे आं अबसे सानानि मुसुमो किन्तु बुबाग्रा खाय राजानि थैबे आसायो दो बर राजानि थैबे नासायो राजा बहंगांखाय तामनाने तबो अमित शाह जी कक सामानि न বিশ্বাস चाइपेख्या किन्तु आरो जे राजनैतिक थं दं माने ब आ राजनैतिक सिलिया 3 दिन माथाय रिना हिनो हंगा बा 3 दिन माथाय मानाय हिनैनाय बाजिरक सगलायखा आकोखा अब बुबाग्रा বিশ্বাস चामानि बिसिंतै अमित शाह जी नो तैसा कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन फाइनाय हंगा बा आबो বিশ্বাস खायका बुबाग्रा आबो साकलाय रेखा तैसा इंटरलोक्यूटर फाइनाय हिनैनाय मणिपुर जे गुनगलंगि फाइमेलिया हिन सामानि जेटा अमाहायके बारे बारे जे थकगै जे बुबाग्रा साइतंगै बुबाग्रा व सरल माने बिनि राजानि बोखांगैनाय जतननो साइरिबेके फाइनाय हिनैनाय बियाबा अरबो बुबाग्रा ब तंमान खामोन बबो राजनैतिक जुदि थंना हंगांखाय 3 दिन माथाय फाइनाय हिन सामानि आबनो ब गोपन तरि खामोन
borok je tam rajnoitik thungna nai abono bo khel khai tongkhamo kintu bo rajani bukha engkai nung oro constitutional selection dina hin samani abono bo gopon tarikhamo abar 27 tarikho jetta phaina hin samani bo abono bo gopon tarikhamo phaina phaya je sikango 3 dine mathai si phaili angkai constitutional selection dina hin jeta samaro abrok eker por ek borok abo miss khai tong hangkai obo kuno rajnoitik thungjang khana hini bo wanso kam phiaba bo rajani bukha kubui kokno sawo bo kuno gopon toniya jo to kubui kokno na sairibo phiaba aro जों साइमानो जेकुनो आंचलिक दल माने काउई फाइटों बा तोरी फाइटों लगई फाइटों ओ आंचलिक दल न सुनो सबायो हाइसी जों आबो आगिनि सिमिन जों चिने एक्सपीरियंस दंगो तामने हिमालय चिने आगि ने जुट आमलनि हाइतेनो जों साइमानजा आगि अरबो जुब समिति बरबो आगि चांगां फाइपुरो बरंनो बाहायके सबाय आईएनपीटी चांगां फाइप्रो बनो बाहायके सबाय जखन आईपीएफटी जखन त्रिपुरा लैंड सानि चांगां फाइप्रो बनो बाहायके सबाय ताबुक हंगाय बुबाग्रानि नेतृत्वे महाराजानि नेतृत्वे ताबुक त्रिपुरा मथा चांगां फाइमानि जरा बनो बाहायके सबायना नाय दखानायदि बुबाग्रानो चाया खायनाय बुबाग्रानो से चाया खायना नाय दङ ताबुक बुबाग्रा जे बिनि कक ताताल जे इंटरलक्यूटर फाइना हिमानि बा कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन फाइना हिमानि बिनि उ ग्रेटार त्रिपुरा लैंड को पगै थांका हाइके बरक न प्रचार खालायनायनि बुबाग्रानि कक नांगिया हिनि सानानि आ जागासे तलां दंगो ओ राजनैतिक तामके बीजेपी शुधु आईपीएफटी न थकी मुं थकिया ताबो चिनि बुबाग्रानो चिनि त्रिपुरा मथानाबो अमाहायकेनो थकी ओइ ओ त्रिपुरा मथा चांगां तंमानो सबायनानि चेष्टा खाय दंगो किन्तु कुनु दिन फानो त्रिपुरा मथानो सबाय मांगला आं आगिबो सावो ताबो सानाय अबनो कसार किसिसा गोबांमा ताबो गोबांमा डिविजन लेभेलाव त्रिपुरा मथानि आदं रक जॉइनिंग खालाय दंगो गुबुनि बदलो आबनि बिसिं आ बदलनि आदं रक न तिन जन कक्स किया सिसुरि साइ दंगो त्रिपुरा मथा बायसिने त्रिपुरा मथा कमर सिने हिने अबनो ति ताम फिरो फुंसा तानथानि फुंवा बरेदि लक से थवां लक फुंसा तानथानि फुंवा बरेदि तर से थवां तर अब चे थवांसि त्रिपुरा मथा हंगाय जे सकपानो तानथुं से सकपानो सबायना नायथुं कुनो दिनो त्रिपुरा मथानो लरि मांगलाक सबाय मांगलाक अबबा जोंबा बरंनो गसि गनियाब्ले जे थानाय रंनो जों गनिया चिनि जे हाजार बिजार बरक त्रिपुरा मथाव सापर्ट दंगो जों नायदे आं बुट मामासे बुसुक आनि जे अंको आनि बिरुद्धे जारा बचानाय रंग बुसुक तलाव खिकलाय मार्जिन तला खिकलाय आं जिटिका आरो नै खरकजा खरंनै थांनै तामुनाबा रमदि ताबुक थाइचुक थेपुं मसिरक निया दिबा आबो मसिरक ता थेपुं कसौ थेपुं करा बतर रक राय थांया दिबा आबरकसि आबर पुक्तया आबर जाद्द फानो हामजांनाया आबर फिया बातासे किफिल फन फाइमानो जेमन वातै कतालनि आ जेमन तरय के थांमा हाय ताइसा किफिल फाइनाय ताबुक अबनि बिसिंगो ग्रेटार त्रिपुरा लैंडनि मुभमेन्ट ताबुक बसकांनि सालो त्रिपुरा मथानि तियै बसकांगो बम हाय अंगनाय अबनि बिसिं ताकते केसे खुरसाताय स्क्रिप्ट बो बेलाय इशुनति ताबुक चबा तो चलिनि दंगो कखे अबसे ग्रेटार त्रिपुरा लैंडनि मुभमेन्ट बसकांगो फाइनाय सालो तामंनाय त्रिपुरा मथा आव नों अ कक्संमोन बेलायखाय नांमानि कक्संगा आंबा अबननो सानानो मुसुं दंमानि कखाय अबसे बा जारा बिरोधी रक सावो त्रिपुरा मथा ग्रेटार त्रिपुरा लैंड सानलिया हने तांगे ग्रेटार त्रिपुरा लैंड साइनिया दंनाबो चिनि 44 टा ब्लक दंगो 12 ता अंको चिनि डिस्ट्रिक्ट दंगो डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज मीटिंग मिसिल थास थागिया मीटिंग करिका मिसिल करिका हिन सावो चिनि हाय चिनि अर्गानाइज चलि दंगो चिनि ब्लक मीटिंग दंगो चिनि डिस्ट्रिक्ट मीटिंग दंगो ग्रेटार त्रिपुरा लैंड सानै दंगो इशू खाय दंगो आर ग्रेटार त्रिपुरा लैंड सानानि हिंगांखायनो रुट ब्लक दाखायना नांबा ग्रेटार त्रिपुरा लैंड साना हिंगांखायनो आन्दोलन कतर खालायनाय लामा कासुनो दानांबा ग्रेटार त्रिपुरा लैंड अलरेडी जों ग्रेटार त्रिपुरा लैंड कन्टिन्यू सानै दंगो ग्रेटार त्रिपुरा लैंड न आर जारा सानाय रक तासिंगो नोंतामसे साकामो कमाय थांका हिंसौ कमाया आबो जों कन्टिन्यू सानै दंगो जों बसकांगो बो चिनि आन्दोलन तंनाय ग्रेटार त्रिपुरा लैंड बागै ताइ रोमान स्क्रिप्ट रोमान स्क्रिप्ट आबो तो जों जे माया सास्तलिन दंनाय रोमान स्क्रिप्ट ताबो सिमि जों दाबि खायमा दिबा रोमान स्क्रिप्ट जों आगिनि सिमि जों दाबि खायफायमेनि जे आं निनि टिउजडेसनि आमलनि हयतो दाबि खायफायमेनि
tak to mana abo boklon man khamo haisi abo nijini yakung nijibe nijini ruwa ban cholo hin saman ang tasingo nijini yakung nijini cholo kintu man tu ingi tong hang kai na aro nijibe niji kebengi diu tabuk kong ni kok ya ngkoni CPM ni kong na sawan গণমুক্তি পরিষদ ni ko গণমুক্তি পরিষদ বতাবক রোমান স্ক্রিপ্ট নাইও হংকা বেলাই লাস্টি মাসি চাং নাই আর যদি রোমান স্ক্রিপ্ট সানাই তঙ্গ হংকা পরিবর্তন বং কাহিন সাজাক নাই তামনি হিমালে বং না আমলকে সানিয়া দিবা রোমান স্ক্রিপ্ট আপro কে তাং রিরি সিদি হিনি সাইমান লিয়াবা আপro নং সাইমান কামলে রিরি সিদি নে মান থাঙ্গা মবলে তাই কাইসা হংকা তাবuk যে রোমান স্ক্রিপ্ট সং আইপিএফটি ও বট সানো কিন্তু রোমান স্ক্রিপ্ট কিন্তু দুঃখের বিষয় আজ জরাও তাবuk চিনি বরম গানা এনসি দেববর্মা বরম গানাং মেবার কুমার জমাতিয়া বরক তো মন্ত্রী তঙ্গ আপ্রবো তো রোমান স্ক্রিপ্ট নি কক কাকা আপ্রবো তো রোমান স্ক্রিপ্ট নি বাগিনাই অনেক ফাইল টাইল সিলেপে লেখা আবো চিনি বরম গানাং মেবার কুমার জমাতিয়া না সাও যে অরক চিনি কাছে রোমান স্ক্রিপ্ট নি বাগৈ ফেমানি মন্ত্রী সভাও বিল পাস নাই মন্ত্রী সভাও অবকাশি নাই আ মন্ত্রী সভাও কানানি জাগাও চিনি বরম গানাং এনসি দেববর্মা yes obo roman script ready hine sayawoi suto sa chikon sa committee গঠন খাইদি হিনি সাইরে যাও কাপো কয়বার কমিটি খালাইছি না কয়বার রোমান স্ক্রিপ্ট নি বাগে কমিটি খাইছি না ভাষা কমিশন তিনবার ভাষা কমিশন গঠন থাকাবলে আবো চিনি কক বাই जों কক সানানি চিনি কক ন जों ব স্ক্রিপ্ট বাই সিনা আবো চিনি হিসাবলে নং সরকারও তঙ্গ আবো নং চান্স মান তঙ্গ অ জরাও নং অ চান্স মান পুর বুইকেবো খাইলাঙ্গিয়া জরাও রোমান স্ক্রিপ্ট সিজি হিনে ইয়েস হিনে সানানিলে নং তাঙ্গি চিকনসা কমিটি গঠন খাদি হিন সানাবা जोंनुगो अमा हाइमा मांगनो जे सरकाराव थानाय जे मन्त्री तो उइ तंनाय सानानु उसकुप माने जरा सायानि बागनि जोंमुथिके केपलै तंगो ताबुक तेबो सावाना आं अरो ताबुक बरम गनां चिनि जारा MLA तंनाय रक जारा BJP ओ तंनाय रक चिनरो बरम गनां रामपद जमातिया बरम गनां निनर वो तामने डॉक्टर अतुल देबबर्मा बरक बतो और मिस खाइका बरक बतो साइमां खामो बरख देवनागरी सि साइ दं जासिउ बरक जे देवनागरी अखर बाय इउज दाखाया सिलिया बरक जे देवनागरा सुनु मुचुं हंगांगा बे देवनागरी बायबेन बंगनि रामपद जमातिया अतुल डॉक्टर अतुल देबबर्मा हिनि सिनानि तंमाबले बरक देवनागरी अखर बाय परिबा जिनि नेक्स्ट जेनेरेशन बमा हायंनाय बरक वान सुग्लिया देबा नेक्स्ट जेनेरेशन ताम नायाबो वान सुग्लिया देबा ताम बो साबनि ककबाय साबनि केसे देगुदिंनो बरक देवनागरी अखर हिनि सानानिबा ताबो साइटंखौ जारा MDC रो যারা MDC যারা MLA তংনাই র বড় তাবো দেবনাগরি অক্ষর হিন ছালাই তলাইখো তামনি বা নং দেবনাগরি অক্ষর নং অর কচার মা জর তুই কুথুক তুই কচার ফাই তংমা জর ও নং অর ও নিনি ও উনক তামনে বাইচাল রং ন ইয়াকাই রিনানি নং তুই কচার সে গলক থैनाय बिले तामनि नङाबो पारंनानि जराव नङा माहायके देवनागरी अक्षर सानतंबा नङ अरो रोमान स्क्रिप्ट बाय जतन चलै तंगो रोमान स्क्रिप्ट जतन नाय तंगो अबचिनि लं टाइम नि चिनि आन्दोलन ताइ डिमान्ड आन्दोलन खाइफाय माने अ डिमान्ड दं न दाति मानसि तुन निनाय नों सानानसि कक तंमाबले अमा हायके जे निजिनि जानानि निजिनि चुकनानि निजिनि कानानि आमनसि सिलाइलिया ताम हंकाय पट न तरजाखा ताम हंकाय सिट न तरजाखा चियार न तरजाखा आमा हायके इंगिया अमा हायके जात गलगै थानाय अमा हायके दफा गलगै थानाय नों खलायदि राजनैतिक खलायमानो नों किन्तु फियाबा ब जागाव जों कक थाइसा साना नां आ जागा कक थाइसा सारिदा निन ब जागाव साकाय नों देरानाय आ देरा मा जागा नों ताथानिदा जातनो मोथांना नांनाय दफाना मोथांनानि नांनाय आबनि बागिनो सानानो मुसुं दिनि रामपद बाबु बरो मुसुंमानि आं जे देवनागरी अक्षर बे बरक जे सादिहिनि सामानि न आं जदि अरो देवनागरी अक्षर बे साकांका आं मन्त्री मानाय अब सुबह सकनाबले बुको मन्त्री मानसि बो ता डॉक्टर अतुल बो हायनो वान सकना ता आं ताबुक देवनागरी अक्षर बाय जदि अरो सावै नाय रोमान स्क्रिप्ट न कचारी मार खांगांगाय नेक्स्ट टाइम म आंबो मन्त्री माना मन्त्री द मानसि सिट मालिया बले अमा हायके दफा बायता सरायजाक दि जात बायता सरायजाक दि अब जात दफानि अब सराय मंनां मासि आबनि बागै जात बाहायके कानाय दफा बाहायके फियक जांनाय आ जागासे थानि नरंनो BJP ता खायदि हिमाया नरंनो गणमुक्ति परिषद ता खायदि हिमाया खायदि गणमुक्ति परिषद खायबानि मिसिं तिके जातनो मोथांदि दफानो मोथांदि आरो जे थानानि नांनायजों
aboni bagai जों जतनो थानसा जतनो हानि बागै दफानि बागै जातनि बागै जों मा जाजोगलांनाय कक थाइजा मा सानाय नर आर दं तुतुइनो सादि ने आङै कमुनानो मुसुं खालाय मानो पाइथाकनि मेसेज तामो दं लकुरकनि बिसिंगो पाइथाकनि मेसेज अबनो होंनाय जों हावो जों तंगै थांनानै लं टाइम नेक्स्ट जेनेरेशनाव जों मोथां खालामनानै हिंगाय जों अरो आलादा रायजो सारांगिया जों जखन आलादा रायजो खाय खालामनाय आफ्रं गांखाय जों थैफ्रोबो मोनै थैमानाय कारण नेक्स्ट जेनेरेशन जों आफ्रखाय थिथि खायनाय बरंनो तंग थायरि खालामनाय जदि आलादा रायजो खालामखाय ग्रेटार त्रिपुरा लेन मानखाय आरो जदि नों ग्रेटार त्रिपुरा लेन खालामखाय आलादा रायजो खालामखाय हांखाय नों थैबो शान्ति मांलाक निनि सुख थाय बर' रासि बबो हाय दंनो नोंआबो थैते तैनो खेब खेब के थैनाय आरो नों जदि आलादा रायजो खाय खालामखाय नों मोनै मुखुमै थै मानसिनाय शान्ति मानाय अबहायनो आं सानान मुजुङो जतनो आलादा रायजो बा जोंनि नेक्स्ट जेनेरेशना बानचिरि खालामनानै हिंगांखाय मोथां खालामनानै हिंगांखाय जोंनि जे आइडेन्टिटि क्राइसिस तंमाने जों ताबो माइक्रोस्कोपि माइनरिटि तंमाने अबनो बानचिरिनानै हिंगांखाय जों ग्रेटार त्रिपुरा लेन नांनाय आलादा रायजो नांनाय अ जागावनो एकमात्र बुबाग्रानि बिसिंति सिमिसे सम्भव जतनो थानसानि मारिवो ग्रेटार त्रिपुरा लेन एंखायबा चिनि त्रिपुरा मथा अ त्रिपुरा मथा जतनो थानसाव फाइबायदि हिनाय कबक मंनारगो लेबेलेन हामबाय बाय खाबानि ताखुक्ति बुकुजों अबायगोन जों बाय सय तंनि त्रिपुरा निउस चेनेल आंनि बुसकांगो आं साकबाय थां बिपुल देबरमा आन मांगबिलिति सानाय राहुल हामबाय